लोगोफोर दिनै सुरासरन बर'खौ लोगो मोनदों आङो मा बुंनो सानो सुरासरन बर'खौ आं सोंसिगोन आरोना मा बुंनो सानो आयो बुरबक होनलायखायो गाज्रि मोननो हालाय दादा आं बर'बक होनबाय मोनालै मोना नों जेखि बुङा आं गाज्रि मोनालै आलु दे जय आलु ने जय लोगोफोर दिनै जोङो आलुखौ लोगो मोनफैबाय ओमफ्राय जोंनि भिडिअआ नैबेनिफ्रायनो नैबे लकेसननिफ्रायनो स्टार्ट जासिगोन आरोखि ना ओमफ्राय दा आजिखालि आलुआ ओरैबायदि जाबायना दस्रा जायगायाव फैनानै लेभेलानो आलदासै आरोखि जुदि आलुखौ लोगो लानांगौब्ला एपइन्टमेन्ट लेटार लाग्रोनो गोनां जासै आजिखालि ओमफ्राय ओरैबायदि थगायसुलाबो जाबाय आलुआ ओरैबायदि गावनि डेट होनायफोरखौनो जबान लाखिनो रोंले जेखि जाया बेफोरखौ बाद होदो लोगोफोर जोङो दिनै मोनसे आलुजों मोनसे ओरैनो मोजां भिउ जायगाफ्राव थांनानै मोनसे भिडिअ खालामलायनो होननानै जोङो ज' लोगो लालायबाय आंजों लोगोसे दङ नै जोङो ब्रादार जयेल ओमफ्राय जोङो ब्रादार जोंनि ओरैहाय सानफुं ओरै सासे दंबावोमोन होननाय मा खालामदोंथाय इयो जिखुनु थांसिगोन ओमफ्राय आलु खबर सबर मोजां मोजां दा दा सम माब्रै नै केमेराजों जाबाय थादों एब्रहाय हाफ हेन्डसाम जाफिनबायथ' आलुआ हाथायाल' एसे मानजिनांगौसै गोदोनिफ्रायनो सनानि थांखाबायलै लोगोफोर सनानि गानाव ओंखारगोथारा सनानिसो होनदोंना इयो ने नोंलाय बै समाव सनानि मानसिफ्रा साननो हागौ आलुनि हाथाया मानि थाखाय गोमोना खिन्थु सना दादेरनाय आरो आलुनि हाथाया येस कारेक्ट ओमफ्राय दा मोनालांगोन नोंसिनिबो एसे गोख्रै गोख्रै सोदो थांगोन र' ओमफ्राय आलु गार्लफ्रेन्ड मोनबायना मोनाखै नों बफैनानै सरलपारायाव फैनानै गार्लफ्रेन्डआथ' साथामसो दङ आङो साथाम औ थैबाय नुबाय दा लाइफ स्टाइलानो आलादा जाबाय होनदोंना माने हाग्रामा साराबो बुंखाबाय नालाय सानै मोनसे होननानै लानाय जादों आरोना बा ओमफ्राय हिनजाव दंखायोसो नोंनिया दंखासै बा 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 केमेरामेन जाबावबायसो सिख्लाफोर बिराद फट' खेबजायोलै नोंजों खेबजायो रिल्स बानाय जायो नोंजोंहाय थ' जेखि जाया लोगोफोर जोङो मोनसे लकेसनाव थाङो होननानै फैदों ओमफ्राय जोङो बिनिफ्राय एन्ट्र' लाबाय आरोखि ना नायलांबाय थादो बिदिब्ला जोंजों लोगोसे ना जों मा मा गामियाव थाङो ना माथो मा बुङो माबा जायगायावबो थांगोन जोङो मा होनोमोनलाय सुरासरन जायगायाव जों थांगोन माबायदि सुरासरन जायगायाव जोङो देखायगोन आरो दा मानो होनब्ला लामाफ्रा एसे गाज्रि नालाय जोङो बिदिनो एसे बेरायबायनो फैबाय लोगोफोर नायलांफादो जोंजों लोगोसे दिनैनि भिडिअआ एसे फानि टाइपबो जालांनो हागौ ओरैनो जास्ट गिदिंलाबायनाय फाइनालि दिनै आलुनि लकेसनाव दिनै जोङो मोनफैनो हाबाय लोगोफोर ओरैबायदि मोजां आरोना आलुनि लकेसना दिनै जों नुयिखौ दिनै आलुआ देखायफैबायना लोगोफोर जों नुयि जायगाखौ दिनै आलुआ देखायफैबाय बरिया मोनदोंना आलु ना आंनि लकेसना बेनो दा नोंथाङा माबायदि मोनदों दिनै जोंजों ज' फैनानै बेफोरबायदि मोनसे जायगा मोजांथार भिउ जायगायाव फैनानै आलु मोजां मोजां नांदों दा ने मोजां ओमफ्राय नों माला फैखांखो बेयाव आं फैबाय थायोमोन फैबाय थाखायो आयौ नों गिया एसे गिदिर हाजो नै माबा हाजो आरो हाग्रा ना ओमफ्राय बियो आलुनि चइस जायगा लोगोफोर बेखौ मा होनो आलु एसे खोन्थाना हरदो सेरबाङा जायगा आरोना सेरबाङा जायगा अके बे सेरबाङा जायगायाव आंनि जायगा जाहैबाय इयो फिल्म लाग्रा सोरबाफोर फिल्म लानो गोसो दंब्ला बे सेरबाङा जायगायाव फैनानै जाबाय आरो माला फैयोरा नोंलाय बे जायगाफ्रावलाय ओमफ्राय खबर सबर मोजां दा जोङो ओरै थाबायथो ओरै आलुथो दा फाइनालि जोङो फैबाय नै ओमफ्राय आलुखौ लोगो मोननानै एसे गोसोआ गोजोनबायबो ना आलु ओमफ्राय जों गामियावनो थांनाय ना थांले थांगोन र' मालाबा थांगोन माने 4 थारिखआव सहैनाय जागोन आरो ना 4 थारिखआव ने आदामोना लांफैदो 4 थारिखआव अके आलु नों खनबेसे फैखो बेयावहाय बे जायगायाव खेमबायानो फैबाय दा आं खेमबा दा बियो जाहैबाय लोगोफोर आलुनि लकेसन दै ओमफ्राय ओरै हाजो थाजोब्बाय ओरैहाय साहा थांबा सरलपारा मोनहैबाय जोङो गेजेराव दङ आरो ओरैहाय नै सेरबाङा हाजो होननानै खोन्थादों जोङो आलुआ सेरबाङा हाजो ओमफ्राय माखासे पिकनिक स्पटनि माखासे लकेसननि थाखायबो सुबिदा दं आरोना नैबेफोराव जुदि पिकनिक स्पटफोर खालामोब्ला बै हाजोआव थांनो हागोन आरो नै लोगोफोर बै हाग्रा मोनसे बारदो बै हाजोआव गाखोहैदो बेफोरबायदि जुदि मोजां सोरबाफोर खालामा होयोब्ला मोजां जागोन आरोखि नैबे जायगायाव ओरैबायदि मोजां ना आलु मोजां जायगायालाय मोजां ओमफ्राय दैनि थाखाय एसे खस्थ' आरो दैया गोथौ जावब्लासो मोनो नालाय दैनि थाखाय खस्थ' ने दैया गैखाया गैनायाथ' नै गोरानखा ओमफ्राय दा मा बुंनो सानो आंनि ब्लगआव आलु आं बेखौनो बुंनो सानो दे जोङो बे खारबाय थानाय समावहाय खि नुनाया सोर खिमाना बेखौहाय एसे बुंनानै होदो
बेखौ बाद होदो बे गोजाम थांबाय रा बेखौहाय बाद होदो नोंहा बेबो खोथायाव फैयोद्रा हनै फैबाय थानायनि नोंले दा ओमफ्राय दासान्दि नोंथांनि भिडिअखौ माथो खम नुनाय जादों एसे बुंनानै होदो भिडिअआवहायनो दाथ' सिगांथ' आङो एसे खामानियाव बेस्थ' थादोंमोन ओमफ्राय जेब्ला आङो खामानियाव बेस्थ' थायाखै आङो लाबोगासिनो दं निस्सय नायग्राफ्रा नुगासिनो दङ सोंनाय जायोदि मानसिफ्रा माथो नोङो फंबाय सुरासना भिडिअखौनो लाबोआरा सुरासना बुरबकलायनो माथो भिडिअखौनो लाबोआ होनना बुङो सोरबा गाज्रि मोनदों नामा एसे बुंनानै हरदो नोङो मोनथिया आंथ' नों गाज्रि मोनदों नामा बिदि बुरबक होनजानायखौलाय आंथ' गाज्रि मोनाखैलै आलु नों जेखि बुङा आं गाज्रि मोना आलु नोंसो गाज्रि मोनदों नामा गाज्रि मोनाखै ओमफ्राय नों दालां होग्रा होनाया होजोब्बायना होजोबाखै होजोब्बाय रा बानायजोब्बाय थाबायजोब्बाय पाब्लिकफ्रा ओमफ्राय नोंथ' औवानिसो दालां होयोलै माबानि होआ औवानि होआखैरा बे जाखान्दे इमारजेन्सियाव हेबमा होनायनिसो थात आलुआ माखौ रा बे जानानै थांबाय ओमफ्राय दिनै जोङो लोगो मोनलायफिनबाय आलुजों आंजोंहाय एसे मोजां मोनदों ने मोजां ओमफ्राय जों दिनै जिखुनु मोजां मोनदों गोसोखौ आलुनि लकेसन जायगायाव आलुआ जोंखौ लिंबोनानै ओमफ्राय एसे लाब्रा भिडिअ'लाबो बानायबाय आलुखौ लोगो मोननायजों लोगोसे एसे ओमफ्राय दा नोङो आलु आं मोनसेसो खोथा सोंनो गोसो जाबाय नोंनावहाय नों माला हिनजाव लामारगोन एसे खोन्थाहरदोरा दे लाबोबाय माला लाबोखो दाखालि लाबोदों ओमफ्राय मानोथो खोन्थायाखै जोंनोलाय नोंसोरलाय बोरै खोन्थानो रा लासिं सिंलाय थगायदों नामा रा नोंगौ रा लाबोबाय आया आलुआ हिनजाव लाबायनो लोगोफोरनै थोद माबायदि जाखो बिदिलाय ओमफ्राय खय मास जाखो मास मोनसेयानो जायाखैमोन नोंदांलै ओमफ्राय नों बे सनानि हाथायखौ फुयोना फुवारा ना नोंनि हाथाया बिदिनोखा ने थोद सना दादेनाय होनदों नामा नोंनि हाथाया आलुआ आजिखालि नै नायदो लोगोफोर आलु ना गाज्रि मा थाखाय जाहोननि थाखाय गाज्रिरा जों सानैजों एगेन्स्ट जालायबायद्रा बेनि थाखाय गाज्रि आरोना मा जाहोननि थाखाय एगेन्स्ट जाखो जों नोङो बुंनानै हरदो भिडिअ'आवहाय मानि थाखाय एगेन्स्ट बायदि जाखो जोंनि भिडिअ'खौ नुलालै नालाय बेनिखायनो बुंहरदो नोङो आंथ' मिथिलेलै नोंसो आंखौ ओरैबायदि मानसिफोरनि चेनेलावहाय नोङो आंखौ बखिबाय थायोलै दिनैसो आं नै बुंनो मोनबाय आलुनि जायगायाव आलुनि देखायफैनाय जायगायाव फैनानै माबायदि मोनखो नों खोन्थादो एसे बे जायगायावथ' बिराद मोजां जायगायाव लाबोदों आलुआ फारसेथिं हाजो ओरैजोंहाय भुटान थाबाय ओरैजोंहाय दङ ओरै बर' गामि बिराद मोजां आरो बोरै नुफैयोथाय ने बोरै नुफैयो आसरित बरिया सोमोनांथाव आरो बिराद गोजोनबाय आं आलुखौहाय बरिया थाबाय आलु बरिया दे ओरैबो दंबाव नै माबायदि मोनखो मोजाङानो बिथां आलुनि दैदेनबोनायाव जों दिनै इसेबां समायना जायगाखौ नुफैनो हाबाय गोजोननाय मोनदों आलुनिसिम साबायखर बावनांगोन दाखालहाय खोथा होनाय बायदि दिनैहाय जों नुफैजोबनो हाबाय आरो बरिया गोजोनबाय दा ने जोंबो मोननै मोनथाम रिल्स बानायबाय लोगोसे आंबो बे भिडिअनि गेजेरजों बुंफानो सानदों आंनि फिल्मा जागासिनो दङ दिनैनिफ्राय जोङो स्टार्ट खालामबाय बरिया दिनै जोङो मालासिमाव जोङो डिटेल्स जोङो जागोन बेखौ बिथाङानो फोरमायना हरदो बिथाङाथ' लोगो मोननाय जागोन बे फिल्मनि नामानो जाहैबाय अन्नायनि दौलेङाव आलुनि जुथानि आगान बरिया ओमफ्राय ओरैनो जोङो ब्रादार जुवेल दङ ओमफ्राय मा बुंनो सानो नोंथाङालाय आलुनि लकेसन देखायफिननायावलाय आलुआथ' बिराद मोजां जायगायाव लाबोदों माने जों बिदि जायगा नुफेराखै माने थांलाबो सरलपारा थाङो होमब्लाबो बिदि खना खनिखौ नुफेराखैमोन होमब्लाबो आलुआ बिराद मोजां जायगायाव दैदेनना लाबोबाय आरोखि बिनि थाखाय थेंकिउ हामबाय होननाय थेंकिउ ने भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जुवेलनि समायना हायना भिडिअखौ नायनो रेडि जादों मोनसे रिल्स फैगासिनो दं बरिया जय नार्जारि चेनेला नै आं दिनैसो गोसोखांदों ब्रादाराबो सासे कन्टेन्ट क्रियेटर दै हो ओमफ्राय नोंनि चेनेलखौ खोन्थाना हरदो सानफुं बस नोंथांमोना बिनि फेसबुक पेजआव भिजिट खालामहैदो थांदो बिथाङाबो एसे फानि टाइप एसे बुङो एमाजन जांगोलनिसो लाबोयो बिथाङा ना दा जोङो भिडिअखौ गोबाव खालामले लोगोफोर जोङो ओरैनो जास्ट मोजां भिडिअआ दिनै जायाखैब्लाबो ओरैनो आलुखौ लोगो मोननाय आरो आलुनि लकेसन नायनोल' फैखाबाय नालाय जोङो आलुआ जोंखौ बुंबाय नालाय बैयाव लोगो मोननानै जोङो आलुखौ लोगो लाफैखादोंमोन ओमफ्राय लोगो मोनलायनायनि गेजेरजों आं मोनसे जायगायाव नोंसोरखौ लिंलाङासै आदामोनथो होनबाय नालाय ओमफ्राय जोङो आलुनि चइस बायदि दे होमब्ला नों मय थाङो गोसो नों जोंखौ लिंदो होननानै सिगांनिफ्रायनो जोङो बेरायनो नागिरबाय थायोमोन नालाय ने ओमफ्राय नोंनि गोसो बायदि लिंलांदो होननानै जोङो आलुखौ लोगो मोनफैबाय आलुनि देखायनायाव फैबाय आरो जोङो
ना आलुनि लकेसनावहाय मा लकेसन होनो नोङो बुंनानै हरदो आंथ' लकेसनखौ बावबाय सरबाङा औ सरबाङा ना बोरैबा औ सरबाङा आरोना ओमफ्राय दा गोसोखौ गोजोननाय मोनबाय आलुखौबो थेंक इउ होबाय आंनि गोसो आर'नाइ सोनो मोनाखिसै बिसोरो आर'नाइथ' गैयाना आर'नाइ गैया लोगोफोर जेखि जाया मोजां नांबाय आरोना नैबेनो आलुनि लकेसना बिराद मोजां नांदों आङो गोसोखौहाय लोगोफोर जिखुनु जाया दिनैनि भिडिअआ लाब्रा लाबो बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आलुखौ लोगो मोननायखौ आङो देखायबाय बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो नायसाबदो लोगोफोर इमानखिनि कन्टेन्टआथ' इउनिट जायाखिसै अब्लाबो जास्ट लाब्रा लाबो नायसाबदो ना आलु जोंखौ मदद होदो